गिबि गिबियावनो दिनै 26 जानुवारि सुबुंखान्थि सान, भारत नाङैनो बे सानखौ दिनै फालिगासिनो दङ। जोंबो चिरां जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव बेखौ खुंनाय जादों। बे बुब्लियाव आङो गासैबो BTR ओनसोलनि आइ आफा रायजो राजा, आसामनि आरो भारत नाङैनो गासैबो नोगोरारिनो आंनि गाहाम हामलायनाय आं बावहरबाय। आरो बे बुब्लियाव जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जे आसामनि चिफ मिनिस्टार गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनिफ्राय काइलिपारानिफ्राय दिनैनि बे सानावनो बिथाङा गावनि बिबुंथियाव फोसावदों जे BTR accord मथे जे एरिया एक्सटेनसननि बाथ्रा दंमोन, सिमा बारायनायनि बाथ्रा दंमोन, बेखौ मान होनानै बेखौ जाफुंसार होनायनि थांखियै 43 गामि जे रेभिनिउ गामि आरो 17था जे माने फरेस्ट भिलेज बेखौ गासै गहपुरसिम बेखौ सोसननायखौ दिनै बिथांमोना फोसावबाय। बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव बाथ्रा, जों खुसि आरो बयबो आइ आफा रायजोफ्रा रंजानांगोन। आरो मोनसे खोथाया जाबाय मा, बर'फ्रा दिनै खनथाम एकर्ड खालामबाय। 1993 मायथाइयाव खनसे, 2003 मायथाइयाव खनसे आरो 2020 मायथाइयाव खनसे। सिगांनि खननै जि मोनसे एकर्ड बेवहाय जोङो सानजा सिमाखौ बारायनो हायाखैमोन। एबार 2020 मायथाइनि गाबोन जोंहा बोसोरथाम थांसिगोन बे BTR एकर्डआ। 2020 मायथाइनि बे एकर्डआव दिनै चिफ मिनिस्टारा जेरैबायदि फोसावबाय, जोङो BTRनि जि सिमा बेखौ जों सानजाहा बारायनो हाबाय। बे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो बयबो आइ आफा रायजोफोरखौ जों बरायनांगोन। आङो बे बुब्लियावहाय भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह आरो गाहायै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननो आङो जोंनि गासै आइ आफा रायजो राजाफोरनि जानानै BTR ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि जानानै बिथांनो साबायखर बावो, बिथांनो गाहाम हामलायनाय हरो। आरो बिथांमोना खोथा मथे दिनै खामानिखौ मावदों आरो जोंहा मोनसे बिसासा दंखायोमोन, दिनै बे बिसासा आरोबाव गोरासिन जाबाय। आरो जिखिनि मोनफा मोननै दफा दंबावो जे मावफुंनांगौ बेखौ थाबैनो मावफुंगोन होननानै जोंहा मोनसे बिसास दं। खारन जोंनि मानगोनां नखर मन्थ्रिया, भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा 2024 मायथाइनि सिगां बिनि गेजेरावहाय जोंनि बड' एकर्डआव जेसेबां दफाफोर दङ बेखौ मावफुंनानै होनायनि बिथाङा खोथा होदों। लासै लासैनो दा पर्यायक्रमै जालांगासिनो दङ। दा गथिखे दिनै जि फोसावनाय जाबाय बे जोंनि बिराद गिदिर मोनसे देरहासारनाय। आरो बुंनो थाङोब्ला बड' एकर्डनि गाहाय जि दफा बेयो जाबाय एरिया एक्सटेनसनानो दा दिनै जाफुंबाय। आरो बाखि मोनफा मोननै जिखिनि दङ बे गासैबो जालांबाय थागोन। फसंथान गायसननांगौ दं, ओमफ्राय पेरामिलिटारि होनाय बेबो लासैनो जालांगोन सार। दाख्लै 10 जानुवारि खालि हम मिनिस्ट्रिनि दैदेननायावहाय भारत सरकारनि हम मिनिस्ट्रिनि दैदेननायावहाय जोङो नर्थ ब्लकआव मोनसे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव मोनसे मिटिं जाखांबाय। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादबो थादों, BTR सरकारबो थादों, आंबो दङमोन। बेवहाय A to Z बे इमप्लिमेन्टेसननि सायाव डिसकासन खालामनाय जादों, सावरायलायनाय जादों। आरो दासिमाव बे पेकेजफोरखौ मावफुंनो थाखाय भारत सरकारा 500 कौटि रां अलरेडि घोषणा होबाय, हरनाय जासिगोन होननानै। बे जाबाय पेकेजाव जायफोर दंमोन बेफोरखौ फारि फारियै मावनाय जागोन, बेहाय जेबो गोनो गोथो जेबो गैया। आरो बिनि उनावहाय जोंनि बे जायफोर माने एकर्डआव जायफोर दफाफोर दङ बे फारि फारि मावफुंजानायनि लामायाव दंबाय थायो। गथिखे NDBनि रिहेबिलिटेसन होनाय, जोंनि मार्टियार्सफोरनो जे मोनसे अनसुंथाइ होनाय, बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै सावरायनाय जादों। आरो गुबैयै जायफोर केस दङ NDBनि बे केसफोरखौबो गोबाङानो उथायजाबाय, दाबो माखासे स्क्रुटिनि जागासिनो दङ आरो बे उथायजानायनि लामायाव दंबाय थायो। गथिखे जोङो गोनो गोथो जानो नाङा। आं NDBनि मानगोनां आगोलनि जि केडारफोर दङ बिथांमोनखौ आं खावलायो जे जोङो धैज्य हम एसे, गासैबो खामानिया हाखा दावरा जानाय नङा, जाहाथे भुल जाया, मोजाङै जाहाथे जों मावफुंलांनो हायो। बेखौ बिसासाव ला, जोङो बायदिसिना खोथा बुंलाबायनानै बोथोरखौ जों गरम खालामनानै लानो नाङा। गथिखे जोंखौ बिसासाव ला। जोंनि दिनैसिम NDBनि दैदेनगिरि दं बेहाय, जोङो BTRनि दैदेनगिरिफोर दं बेहाय। BTR एकर्डखौ 100% मावफुंनो थाखाय, जाफुंसार होनो थाखाय जों अहर नाजाबाय थादों। गथिखे बयखौबो बिसासाव लानानै थांबाय था। आरो बे रोखोमैनो जुदि थाङो जोङो मोजां मोनसे थासारि जोङो दिनै जिखिनि मोनदों बेखौ जों लाखिलांबाय थानो हागोन आरो फैबाय थानाय समाव जोङो जाफुंसारगोन।